अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मुसाहारिया जिब जुनारनो जाग्रा आदार होनानै अनसायदों। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय देवस्रि भारत भुटान थांलाय फैलाय हान्थामेला राजालामा साखाथियाव थानाय चिरां रिपुर रिजार्भआव जिब जुनारखौ नुनानै जाग्रा आदार होदों अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मुसाहारिया। बिथां रनजित मुसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि जोङो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै जिब जुनारखौ नायहैयो, नाथाय जोंनि ओनसोलावबो बेफोरबायदि मोजां मोजां मैदेर, मोख्रा जाथि, गल्डेन लांगुर, दावराय, दावमासार बायदि बायदि दाउफोरखौबो नुनो मोनो। बिनिखायनो जोंनि रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरा नोजोर होनानै बासायनानै लाखिनांगौ होननानै फोरमायो। बेनि अनगायैबो रनजित मुसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। मेन उद्देश्यआ स्पेशलिस्ट जोंनि चिरां डिभिजननि सिङाव थानाय रुनिखाता रेन्ज बेवहाय बिनि सिङाव थानाय देवस्रिनि साहा चिरां रिफु रिजार्भ बे जायगायाव दिनैहाय साइन्टिफिक नेम एसामिस मेकक आरो रेसस मेकक होननानै जों बुङो। मानो होनबा जों बर'नि मोख्रा जाथि दा बिसिनि गांनाय उखैनाय बिस्राबो दं, सम सम फैबा आं नुयो। बेनिफ्राय बिराद लामा जिङाव इन्टारनेसनेल रड बेजों थांलाय फैलाय हयथ'बा मालाबा खुनिफोरबो जायो खोमा, बेखौ नुनानै अननानै आं जाग्रा आदार लाबोफादों। बिसोरो खोब मानसिजों खाथि सोमोन्दो। बेबायदि जोंनि वाइल्ड लाइफ स्पिसिसखौ जोङो आं मा होनो कनजारभेसन फरेस्ट डिपार्टमेन्टआ बा रुनिखाता स्पेशलिस्ट जोंनि रेन्ज हिसाबै स्टाफ बा रेन्ज अफिसार आरो डिभिजनेल फरेस्ट अफिसार गासैबो मावफारि जेनेबा जोंनि डिस्ट्रिक्टनि हेड अफ दा जोंनि माखासे कनजारभेसन खालामग्रा बिसोरो बिसोरनि थाग्रा खुलि बेखौ मोजाङै खालामोब्ला मोजां आं बेखौ सानो। आरो बिसोरनि थाग्रा खुलिया जुदि मोजां नङाबा बेबायदि जिब जुनारा लासैनो गुबुनाव जोंनि नाइबर्स कान्ट्रि भुटान रयेल भुटान बेयाव कनभार्ट जानो चान्स दं आरोखि। दा जोङो गामिफोर खाथि खाथि थांबा हयथ'बा आबाद जानाय मानाय नस्थ' बिसोरथ' उखैनानै थांगोन ना। दा बेखौ नुनानै बेयावनो बयबो जोंनि माखासे मा होनो डिपार्टमेन्टखौ आं स्पेशलिस्ट खावलायगोन, बेखौ मोनसे थाग्रा जायगा जुदि बानायनानै होयोब्ला बिसोरनि थाखाय मोजां आरोखि। बे ओनसोलाव हाग्रा स्पेशलिस्ट रुनिखातानि एरिया बे जोंनि दलखला फरेस्ट ब्लकआव अनलि रुनिखाता रेन्जनि खोथाखौ आं बुंदों। जोङो माखासे नोजोर बोनानै हायो बे एलिफेन्ट, गल्डेन लांगुर, बाइसन बेबायदि स्पिसिस फ्रा दं, वाइल्ड लाइफ स्पिसिसफ्रा। दा जोङो बेखौ हाइलाइट खालामा मानोना गुबुन नेसनेल पार्क रायमना, मानास दा बेफोरबायदियाव बड'लेण्डनि बेफोराव जिब जुनार नायनो थाङो। स्पेशलिस्ट जोंनि जायगायावबो दे बियो दं, बेखौ कनजारभेसन खालामनानै मोनसे रेसपन्सिबिलिटि पाब्लिकहाबो मोनसे इनफरमेसन होनांगौ, बेखौ गाइड खालामनांगौ होननानै। दा बेयो लासैनो माने गोमोरलांगोन ना बे स्पेसिसखौ नुवा। गल्डेन लांगुर सिगां एसे एभेलेबेल नुयोमोन बाव, नाथाय दा बारा ओंखारनाय नुवा। दा दिनैहाय जों मोख्रा जाथि होननानै बर'नि बुंनांगोन। बे मोख्रा जाथिया हिउज दिनैहाय नुबाय, खोब गोजोननाय मोनदों आं बे आदारखौ होनानै। बिथांमोना जे मानसिजों खाथि सोमोन्दो ना बेखौ मोनसे आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। सामार भेकेसन टाइम फैनानै दा जेबो खामानि गैया एसे बेरायथावथाव होननानै भुटानाव फैनायजों लोगोसे दिनैहाय बे हाबाफारिखौ मावनानै मोननानै आं गोजोननाय। एक्सुवेलि इम्परटेन्ट होननाय बुस्थुआ मा बुस्थु, वाइल्ड लाइफ बा जुनार जिब जुनारखौबो अननांगौ मानसिया बा बेजों खाथि सोमोन्दो। गुबुन कान्ट्रिफ्राव जोङो बेफोरनि रिसार्च खालामनायखौ जों नुयो। मानोना जोंनि जिब जुनाराबो जे जोङो बेखौ गुबुन गुबुन नेसनेल पार्कफ्राव जोङो नायो थाखा फैसा गारनानै। जोङो माखासे जोंनि बड'लेण्डआवबो मानास नेसनेल पार्क, जोंनि रायमना नेसनेल पार्क जोंनि खाथियाव जाबाय। बेजोंनो नांजाबनाय एटाच जोंनि मोनब्रै रेन्ज दङ, जाहारबारि, गौरां रेन्ज, उल्टापानि आरो स्पेशलिस्ट जोंनि रुनिखाता। बे मोनब्रैयाव जोङो दासिमबो
बे हाग्राया 326 स्क्वायर किल'मिटारनिबो बारा दङ दा बेवहाय जों कनजारभेसन खालामनो हायोब्ला बेबो मोनसे जोंनि बड'लेण्डनि मोनसे गोग्गाथाव प्रपार्टि जों बेखौ साननानै लानो हागोन आरो मानोना स्पेसियलिस्ट जोंनि जायगायाव माने सिखोनाझार होननानैबो जोंनि बर'फ्रा बुङोमोन बिनि हिस्ट्रिकेलखौ एसे माखासे मा होनो जोङो बेबो गोमोरलांनोसो हमबाय आरोखि ना मानसिफ्रा एसे फेसबुकफ्राव माबा होयो नुयो आङो बेबायदि आरो ना बेखौ एसे माखासे मा होनो जोङो बेबो गोमोरलांनोसो हमबाय आरोखि ना मानसिफ्रा एसे फेसबुकफ्राव माबा होयो नुयो आङो बेबायदि आरो ना बेखौ बे जोंनि हाग्रा ओनसोलखौ फोथांना लाखिनांगौबा माबायदि नाजानांगौ बा माबायदि फोथांना लाखिनांगौ नोंथाङा सानो सिम्पोल जोङो बयबो जुदि एक्सेप्टेड जोङो बिनि थाखाय पाब्लिकआबो जोङो आवगायबोयोब्ला पाब्लिक मेन जोंनो नांगौ थारमाने इम्परटेन्ट साना जोंहा बेखौ मिथिया नालाय बिनि नलेज गैया दा बिनि थाखाय बिसोरो मा होनो जोंनि हाग्रा सिफायनाय बा माबा मोनसेखौ माबा सानो खिन्थु बेजों जोंहा माब्लाबा सलुसन जाया बे पार्मानेन्ट जोंनि रिसोर्स जोंनि इनकाम बा टुरिस्ट जोङो साफार खालामनाय गुबुनफ्राव नों साफारि लायाबानो जोङो जिब जुनारखौ नायहैनो मोना थिग बेबायदिनो बे ओनसोलावबो पार्मानेन्ट जोंनि मा होनो थाग्रा कटेजफोर मा होनो फैगोन दावबायफैगोन सामार भेकेसन टाइम एभेलेबेल भेकेसन टाइमफ्राव फैयो दा बेबायदि जायगायाव मा होनो दा बड'लेण्ड ग्रिन मिसन जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामदों दा बेवहाय मावनांगौ बेबायदि हाबाफारियाबो मोनसे आंगो मावफानांगौ मोनसे बाहाग वाइल्ड लाइफ बा दंफां लाइफांल' नङा दंफां लाइफां गायनायजोंल' जाया जोंनि वाइल्ड लाइफ स्पिसिसफ्रा एभेलेबेल दा जोङो एसामिस मेकक रेसस मेकक होननानै साइन्टिफिक नेमजों बुङो जेरैहाय बर'नि मोख्रा जाथि दा बेबायदिया हिउज एभेलेबेल दा बेबो जोंना गोमोरनानै थांगोन बेबायदि आरो ना दा जोङो बेखौ जोङो कनजारभेसन खालामनांगौबा डिपार्टमेन्ट रायजो राजा आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि इडुकेटेड मानसिफोर दं जोंनियाव दा जोंनि बबेबा नेसनेल पार्कफ्राव माबोरै बेरायहैनानै एसे जोङो स्टाडि खालामनानै बेखौ जोङो भिउफोरखौ जोङो होनांगौ आरो बेखौ बेबायदि खालामबा मोजां जागोन मोनसे कनजारभेसन खालामनानै बेखौ दोनोब्ला रायजो राजानि फिउचारनि थाखाय जेनेरेसन टु जेनेरेसन थाउजेन्ड इयार्स मोनसे हिस्ट्रिकेलबो मोनसे जाबाय आरो मानसिनो जिब जुनार आरो बिफां लाइफांनि मा होनो गोनांथि क्लाइमेट चेन्जनि थाखाय दा गोबां दैबानानि थाखाय प्रटेक्ट दा माबा मोनसे जायोब्ला खोथा दाजाथों जुदि जोबस्रांलाङोब्ला बे हाग्राया हयतोबा माबा मोनसे जोंनि ओनसोल रुनिकाटा सान्तिपुर गोबां बेबायदिनो जोंनि हालामाव गाहाय हालामाव थानायफ्रा मानो जोबस्रांनायनि लामायाव बेफोरबो जायो आरो ना दा बेनिखायनो गभर्नमेन्टनि रेसपन्सिबिलिटिबो थाबाय आरो डिपार्टमेन्टनि मेन रेसपन्सिबिलिटि आरो लकेल गभर्नमेन्ट रेसपन्सिबिलिटिबो थायोब्ला माने बेखौ जुदि नोजोर बोनानै बांसिन खामानिखौ मावोब्ला बियो साक्सेस जागोन आं नुयो आरो पाब्लिकफ्राबो सापर्ट होगोन आं बेखौ फोथायो आरोखि